Biser sergi dengan Adam हेबाखौ बै समायना एदेन बागानाव इसोर नों सोरजिदोंमोन आदम हेबाखौ बै समायना एदेन बागानाव बुरखाय जाबाय सैथानजों जिबौ जानानै खारलांनांबाय बिसोरो एदेन बागाननिफ्राय बुरखाय जाबाय सैथानजों जिबौ जानानै खारलांनांबाय बिसोरो एदेन बागाननिफ्राय। इसोर नों सोरजिदोंमोन आदम हेबाखौ बै समायना एदेन बागानाव इसोर नों सोरजिदोंमोन आदम हेबाखौ। संसारनि बिफानो फोरबु नों जिउनि राजा संसारनि बिफानो फोरबु नों जिउनि राजा सोरजिबावबाय नों समायना दाउसिन दाउलाखौ समाय होबाय नों बुहुमखौ एम्फौ एनलाजों सोरजिबावबाय नों समायना दाउसिन दाउलाखौ समाय होबाय नों बुहुमखौ एम्फौ एनलाजों इसोर नों सोरजिदोंमोन आदम हेबाखौ बै समायना एदेन बागानाव इसोर नों सोरजिदोंमोन आदम हेबाखौ। अनसुला नों आफा गासैबो बुंनाय मानिनि अनसुला नों आफा गासैबो बुंनाय मानिनि सोरजिबावबाय नों समायना दैमा दैसाखौ सोरजिबावबाय नों समायना बिफां लाइफांखौ सोरजिबावबाय नों समायना दैमा दैसाखौ सोरजिबावबाय नों समायना बिफां लाइफांखौ इसोर नों सोरजिदोंमोन आदम हेबाखौ बै समायना एदेन बागानाव इसोर नों सोरजिदोंमोन आदम हेबाखौ। हाय अनजाग्रा आइ आफारि बिदा बिनानावफोर, बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि मुङै आरोबाव आं बे जोबनाय बिसोर गसपेल मेथाइखौ सावगारिनि गेजेरजों बे बाथि मेथाइखौ आरोबाव लाबोबावबाय। बे बाथि मेथाइयाव जों गोसोखांनि जागायजेननाय समाव इसोरा माबोरै बे हादरखौ दानानै बे बुहुमखौ दानायजों अननायजों बे दादोंमोन आरो बे दानि गेजेराव मानसि हारिखौ इसिग्राब अननायजों बे गाव बादिनो दादोंमोन आरो गावनि गोथार हांखौ बे दाजेननाय बे सुबुं मानसिनि गुस्थियाव गावनि गुस्थिखौ फोनांनानै गावनि अननायनि गोथार हांखौ होदोंमोन आरो बे होजानाय सुबुंनि मुङा जादों आदम आरो हेवा। आरो बे आदम हेवानि दैखौ लानानै जोंखौ दिनै बेसे गेदेर अनदों जों बेखौनो दिनै आरो बे मेथाइखौनो लानानै सुजुनाय जादों। आरो इसोरनि अननाया बेसे सोमो गोनां बे मात्र बे आदम आरो हेवाखौ दानानै एबा जोंखौल दानानै बे गोनां संसारनि गासै नुनाय मानियानो बे बिफा इसोरनिजों। आं बेखौनो लानानै दिनै बे नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो सानदों। इसोरनो सोरजिदोंमोन आदम हेवाखौ। बै समायना एडेन बागानाव बुरखाय जाबाय सैथाना जिबौ, सैथानजों जिबौ जानानै खारलांनांबाय बिसोरो एडेन बागाननिफ्राय। संसारनि बिफानो फोरबोनो जिउनि राजा सोरजिबावबाय नों समायना दाउसिन दाउलाखौ, समाय होबाय नों बुहुमखौ एम्फौ एनलाजों। अनसुला नों आफा गासैबो दंनाय मानिनो, सोरजिबावबाय नों समायना दैमा दैसाखौ, सोरजिबावबाय नों समायना बिफां लाइफांखौ। अब्ला इसोरा बेसि अनसुला। दिनै बियो बे आफा इसोरा सोरजिदोंमोन बै समाव आदम हेवाखौ। बेसेबांबा समायना बे एडेन बागारि बागानाव बिसोरखौ अननाय दोनदोंमोन। आरो बै एडेन बारि बागाना बेसेबांबा इसोरनि अननायजों आदम आरो हौवाया बे जायगायाव दोनजादोंमोन, जे जायगायाव बै दाजाजेननाय आदम आरो हौवाया बिफा इसोर बायदिमोन आरो बिसोरो जेबो दाग गैयामोन। आदम आरो हौवाया बिसोरो मोनसे ड्रेस दंमोन आरो ड्रेसानो जादों स्रांजों जोख्लोबनायमोन। बिसोरनि जिउआ आरो बिसोरनि देहायाबो स्रांमोन। जेब्ला आदम आरो हेवाखौ बिसोरनि गोदै अनलायनायखौ नुनानै जाय सैथाना जिबौनि महर लानानै फाप गोनां फिथाइखौ जाहोनानै आरो दिनै बिसोरनि जिउआ आरो बिसोरनि मोदोमा लांथिया जाबाय। आरो बे समाव बिसोर गावसिनि मोदोमफोरखौ लांथिया नुनायलाय दंफां बिलाइ आरो बिगुरजों होथेनानै आफा इसोरखौ गिनानै बिसोर दन्दराव थाखोमाबाय। जेब्ला आफा इसोरा बिसोरनि गाज्रि मावनायखौ, फाप मावनायखौ मिथिनानै आरो बिसोरखौ लोगो हमनो फैदोंमोन, नाथाय बिसोर सासे सासेखौ दुसिनानै आफा इसोरजों बिसोर होखार जाबाय। अब्ला जोंबो दिनै आफा इसोरनि गेदेर अननायजों जोंबो दिनै बाप्तिस्मानि गेजेरजों बै समायना एडेनबारि बागानाव जोङो बिफा इसोरजों दोनजादोंमोन। नाथाय जेब्ला जों फापाव गादि लायो, जेब्ला जों फापखौ मावो, अब्ला जोंबो बिफा इसोरजों जों होख्लायहरजागोन, बै नोरगाव गारहरजागोन। अनजायगाफोर नायनो, आफा इसोरनि गेदेर अननाया बे मेथाइजों जोंखौ मिथिहोबावदों। बे संसारखौ बे दानाया बे बिफा इसोरानो, बे फोरबो इसोरानो जोंनि जिउनि राजा। बे बेसेबांबा अननायजों सोरजिदोंमोन समायना रमायना दाउसिन दाउला, समाय होदों बियो बुहुमखौ समायना रमायना आरो गासैबो जिब जुनार एम्फौ एनलाजों। जाय बे अनसुला आफा इसोरनि अननाया बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। बे गासैनिबो दंनाय मानिनो बिगोमा। आरोबाव बे सोरजिबावदों आफा इसोरा बेसेबांबा समायना रमायना दैमा दैसा, दैब' निजिरा निजिरा जिरि जिरि फैनाय गासैबो बे दै बाज्रुमनाय बे बिफा इसोरनि समायना सोरजिबावबाय आफा इसोरा समायना बै समायना सोमखोर बिफां लाइफां हाजो हायेनखौ। अब्ला फैदो अनजायगाफोर, जोंबो दिनै बे बिफाजोंनि गोथौ अननायखौ मोन्दांथिखौ मोननानै जों बिफाजों नांथाबनि, जों बिफानियाव थानि, जों बे मेथाइजों गावखौ सिरि मोननि।